खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं जांख्रिखां। खन्थाइखौ दैथायहरदों फंबाय सुगुमसा बर'। गामि मान्थिगिरि, जिल्ला उदालगुरि। आरो खन्थाइखौ आवरायगोन मनेस्वर बर'। गामि 2 नं नारुवा, जिल्ला नलबारि। फैदो बिदिब्ला फंबायनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंला दिनि। जांख्रिखां। ओइ बर' फिसाफोर, बयबो सिखारदो नोंसोर। जानजि खाफ्राना सुथुरजों दावहा नांनो हानजा हानजा। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानोब्ला दागि नोंसोर जिउखौ बावनो दागि। नायहर हनै सुथुरनि खैसाराव दुखुथिया बर' बिमाया मोखां फांथेनो नांबाय। नाथाय गैया अनसायनो रावबो बिखौ, हुगारनो बिनि मोदैनि बानाखौ। फै नोंसोर बयबो हारिनि आगोमा फिसाफोर, साफा साफा हारिनि बिग्रायारि महरै जोहोलाव जोहोलावजोफोर जानानै सुथुरनि बेरेखायै जांख्रिखांनो। बर' हारिखौ खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनो। जै बर' हारिनि जै जाथों। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।